हेल' लोगोफोर, दिनै जा बारजों अखाजों बारनानै थांलायबाय लोगोफोर। थांनाय बोसोरना जोंनिथिङै 31 मार्चआव जादोंमोन आरो दा बैसागुनि सिगां सिगां फैलायबाय नै बारजों अखाजों। आरोबा देग्लाय बोसोरनिया बारा जानानै थाङाखिसै आरो ओरैनो बारजों अखा दामब्रा हानानै थांबाय। आङो गिनानै नै दर खनायावसो दङ जिरायनानै। बाजारावसो थांनो ओंखारदोंमोन आङो, ओमफ्राय थांनोनो हायाखिसै, गारिबो खारनो हायाखिसै, आंबो थांनो हायाखिसै आरो बारजों अखाजों गिनानै थाबाय आङो न' सिङावसो हाबसोनानै। गोजांनानै कम्बल फिसाखौसो जोमनानै थाबाय आङो। मोदोम मावग्लुंजोबलायखादों थांनाय बोसोरनि बायदि जाजानो गिनानै। थांनाय बोसोरनियानो माबा हाबनानै थाबाय, गिनाया हाबनानै थाबाय आरो एसे फैबाथाय बारजों अखाजों फैबाथाय मोदोम मावलायनो गिनो ओंखारसै दाना। दा अखा हागायोबा थांनाय जायोबा थांसै आरो, ओमफ्राय थांनाय जायाबा थांला आङो दखानावहाय। बोरायाबो दंहैयो, दखानखौनो फांस्लाबनो हायाखैनो। बेनाथ' गिबाथाय बारजों अखाजों फैबाथाय मोदोमानो दुंग्लाबजोबो, लोमजानाय बायदि जाजोबो मानसियानो, मोदोम दुंनायानो दसेया। गिगाबासो ओमफ्राय सुग्लायफिननोसै आरो। गोजांदों, गुसु मोनथारदों बारानो। बारहुंखा फैयोबा नैबेबायदि दर खनायाव थानांगौ लोगोफोर। दर खनायावहाय बिदि खनायावहाय थानांगौ आरो। बिदियावहाय बारा नांस'आ बारा। वालफोरा बायसान्स गाबाय बायोब्लाबो बेबायदि खनायावहाय एसे सेफटिसिन जायो आरो। बायह्रा बिदिनो सखि सिंफ्राव थास्लायस्लाय बिदियाव थानायानो मोजां। एक्सपिरियेन्स मोनथारबाय थांनाय बोसोराव जाजानानै। फालेङाबो बायलायथारो माथो गोजौनि माबा गोलैबा, बाथाम बायदिसिना गोलैबा। थांनाय बोसोरावथ' फालें सिङाव हाबनानै थानाय मोनबा मानसिफ्रानो थानायसो नङामोन, थैजोबगौसोमोन। आरोबा खनायावहाय थानो रोंदों, बेबायदि खनायावहाय, दरजा खनायावहाय। आंबो दरजा खनायाव दंमोन, ओमफ्राय बिसोरबो बोरायमोनाबो बियानैफोरखौहाय लानानै बिदिनो दरजा खनायावनो दंमोन आरो। ओंखायनोसो बारग'दों, नङाबाथ' गिदिरसिन जाथारगौमोन घटनाया। गोजांबाय लोगोफोर। सोर सोरनिथिङै, नोंथांमोननि लोगोफोरनिथिङै बबे बबेथिं माबायदि जालांखो लोगोफोर बारजों अखाजों दिनैनि दिनावहाय खिन्थाहरलायदो।